रायलायसिगोन नामा रायलाय बिराद मोजां दांजायो माथो थबगां जंगल टूरिस्ट कैंप कुराय नै जा एक्ट्रिसा डेन्जार एम्फौ नै नुफेरथाराखैमोन आं दिनैसो नुबाय नै सुम्बु नै दिनैसो नुबाय आं बेखौ फिसिनाय जायो नै फिसियो बेवहाय बे जायगायाव नै डेन्जार गिलु शुटिं बानायनो फैदों नै जोबथ'बाय लकेसन चेन्ज जाबाय लामाया एसे मोजां बेखौनो जाबाय जोंनि शुटिं जोबनानै लकेसना डेन्जार मोजांखानि जायगाया शुटिं लानो फैदोंमोन बेहाय बिराद मोजां लकेसनखौ नुनानै बिराद मोजां फैनोबो जायो